मेगन गोसानि खामानि आरो जादोंना माने सोरबा दख'नाखौ हासिनानै लांदों आरो हरनि समावहाय ओमफ्राय नायसनाखैमोन दिनैसिम नायसनदों गोबाव सम जाबाय आरो बेखौ गानबावनोसैमोन आरो दा बेखौ गानालासिनो दिनैसिम नुसननानै सावनाय जाबाय आरो दा सोरनि खामानि बेखौहाय मिथिया आरो बेबायदि खामानिखौ सोर मावदों बेखौबो मिथिया बुंनो हाया आरोना थ' गाननो नाङा आरो गाइसमोन नोंथांमोनाबो सोरबा बेबायदि हाख' जानाय दंबायबायोबा माने एकदमबारे सावखा गारखा बुरिफोर बोरायफोर सोरबा गाननो होनब्लाबो बेखौ गानहोनो नाङा सानाय सुनाय जायो एसे एनै बेमारफोर जायो आरो होमब्लाबो माने सावथारनांगौ आरो सावब्ला खाथिया आरो थ' गाइसमोन मोननिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरनानै दिनै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय बिराद गरमथारनि गस्लाखौ गाननो हालाय लायाखिसै आङो ब्रास फुनो नागिरदों थ' बेजों लोगोसे जोङो गोबां दिनै सावरायगोन आङो नोंथांमोननो गोबां भिडिअ लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोब्ला फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबाय था आरोना नोंथांमोना भिडिअनि टाइटेलखौ लानानै एसेबाबो बुजिखाबाय सोर सोरनि सायाव सावरायगोन नङा होमबा दा गोबांथार दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव माने आपडेट्स लाना फैदों आरो दाथ' फार्स्ट अफ अल जों सावरायगोन नैबे सासे माने सिख्ला मोदाय गाज्रि हमजानाय मोदायाबो गाज्रि थायो नङा होमबा मोदाय गाज्रि थायो मोदाय मोजां थायो मोदाय मोजांफ्रा बेफोरबायदि मानसिफोरनाव बागथाबा अगथाबा आरो बेबायदि गोदाव सोराव खालामा मानसिखौ आरो मोदाय गाज्रिया जाहैबाय मानसिखौ गोदाव सोराव खालामो आरो मानसिखौ बेबायदि फाग्लि बायदि खालामहोयो आरो बे ओरैबायदि हाबनांगौबाथाय माने मानसिफ्रा बांद्राय मोजां जानो नागिरा आरोना आरो मोजां जानायनिफ्राय गोजानाव थायो आरो दा सासे सिख्लायाबो बे जादों जाहैबाय बाथासिफोराव आरो बेजों लोगोसे जों गामियावहाय बेजों लोगोसे प्लास जोंहा मैया दाखालिसो जेनाखि मानगोनां देरनाब्ला बिथाङा माने न'नि 20 दिननि थाखाय बिथाङा सुथि बायदियानो जाहैबाय माने रिं जादों आरोना दा बेयो न'आव फैथ'बाय आरो न'आव गामिनि मानसिफोर आरो न'नि मानसिफोरजों लोगो हमलाय होदों थ' बियो बिदियैनो सेस थांसिगोन नामा दा बेखौ लानानै गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरो मोजांबो मोनदों आरोना दान्दिसेनि थाखाय थ' जोङो गोबां साननांगौ जाबाय आरो दा बिथाङा अराय समनि थाखाय बियो जेरावनो थानांगोन नामा थैनांगोन नामा बेफोरबायदि साननाय दङ जोंहा बयबो रायजो राजाफ्रा आरो गमारगोना गमारा बेसेबांसिम सैथो दा गोबां माने सिङाव थगायनानै दोनबाय थागोन नामा बेफोरबायदिनो गोबां साननाय दङ रायजो राजाफ्रा आरो बेजों लोगोसे XNDB बिथाङाबो बेमारजों भुगिजानानै दङ जेनाखि दाखालि अनजालि दैमारि मेदाममोनहा माने थांनानै नायदों आरो बेवहाय आङो भिडिअ फुटेज मोन्दों एसे दा बेखौनो आंबो बुंनो सानदों गोबां बेफोरबायदिनो माने गोदोनि XNDBफ्रा गोबां माखासे रिभेलेसनखौ मोनाखै सोरबा सोरबा आरो सोरबा सोरबा मोनबाय आरो मोननायफ्राथ' बांसिन माखासे माबाफोर आरोना केदारफोर माखासे ओरैनो सायाव थाफाग्राफोर मोनजोबदों आरो थ' बेजों लोगोसे माने बिथांमोनहा दासिमावबो माने गावसोरनि नांगौ बायदि सुबिदाफोरखौ माने मोनजोबाखै आरो होनोबो हानायबो नङा खोमा सरकारा आरो होबालाय हागौमोन हानाया ओमफ्राय खिन्थु गोबां माखासेफोरखौ बिथिंखौ नाहरजोबनांगौबा जायैया बायदि मोनो आरोना थ' लोगोफोर बेजों लोगोसे आरोबाव नोंथांमोनहा नैबे स्क्रिनाव होबाय थानाय मानसिया गोमानानै दङ सोरबाफोर बहाबाफोर नुयोब्ला माने 52 बोसोरखा बोराय बायदियानो जाहैबाय बोराय दा बिथाङा माने बहा दं बेखौ मिथिया नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां बहाबाफोर नुयोब्ला बायबा माने खोन्थाहरनो थाखाय बेखौ गुरै खालामनाय जाबाय आरो
XNDB जेनाखि बेमार जानाय होननाया माने फटबल जरा बासबारियाव जादों थ' गरमानो नै गस्ला गाननो हाला आयु जि गरम दासिमबो दा 7टा 8टा जानोसै नै माने गोगोम गरम आरो बेजों लोगोसे नैबे बिख्लो प्रडाक्सनाबो रबिनि थैसाम 2 फिल्मखौहाय 3 मिनिट बिथाङा आपल'ड होदोंमोन दा बेखौ रागा जोंनानै नागिरगासिनो दङ बेनि थं आरो मुं डिटेल्सखौ नागिरबाबो मोनाखै खिन्थु नागिरनानै मोनोब्ला माबा मोनसे खालामजानो हानाय चान्स आरोना थ' फिल्म गिदिराव गोबां 3 लाख 2.5 लाख बिदिनो 5 लाख गाहाम 10 लाख गाहाम माने बाजेट जायो गिदिर गिदिर फिल्मफ्रावहाय दा बिथांमोनहा निउब'आव हगारदोंमोन निउब'आव हगारनाय समावहाय माने मबाइलावनो स्क्रिन रेकर्ड बानायनानै निउब'नि नायनायखौहाय माने भिडिअ हगारदों आरोना दा बेखौनो रबिया नागिरगासिनो दङ माने संगासिनो दङ बे मानसिखौ सिनायो नामा होननानै फेसबुकाव मोनसे पस्ट होदों आरो थ' जेनाखि बिख्लो प्रडाक्सन दा बिथाङा नागिरजागासिनो दङ आरो खिन्थु मोनोब्ला फाइन फोनांजानाय आरो नङाबा माबा मोनसे खालामजानो हानाय आरोना माने रबिया बेबायदि पस्ट होदों आरोना बेखौथ' मिथिखायो नङा होमबा गोबां थाखा गारनानै बेफोरबायदि भिडिअ बानायो आरोना गोबां थाखा थाङो भिडिअआवहाय थ' आङो बांद्राय गोलावथार बुंला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बिराद गरमबो आरोना आं गस्लाखौ गाननो हायासै आरो नोंथांमोना बोरैबा नुदों जानो हागौ आंखौहाय आं ओंखायनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरोना थेंक इउ बाय बाय अल द बेस्ट भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदोंबा दिनैसो गोदान बा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय मबाइलाबो उदायला लोगोफोर मबाइल गोदान बायनो सेस्था खालामगासिनो दं डलारानो दासिमबो हाबा डलार हाबबा लायनोसै मबाइल नोंथांमोना एसे सापर्ट खालामलांबाय था भिउआनो खम फैयो